गारि होनाया खामानि मावनो होदों मानि थाखाय होदों आरो हमनानै जोंहा बिटिसिआव गोबां आसनि लादों नङा होमबा गोबां आसनि लादों नोंनि एडुकेशन सेक्टराव खामानि मावनो थाखाय सेंग्रा सिख्लानि दायित्व होदों इयुथ बिपिएफनो दायित्व होदों बिएसइउफोरनो दायित्व होदों आरो जायफोर मा होनना बुंगोन सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोननो बोरै मावनानै जानो हागोन बिनिबो दायित्व होदों गोबां सेक्टराव गोबां दायित्व होदों बे दायित्वखौ पालन खालामनोब्ला नोङो गिदिंनाङा होमबा नोङो बेयाव मोनसे मा होनना बुंगोन मोनसे फोरोंथाइ लाबोनाङा होमबा बेफोरखौ नायनो थाखाय बेफोरनि मानसिजों कमिउनिकेसन लाखिनो थाखाय क'क्राझारनिफ्राय सनितपुरनिफ्राय नोङो धेमाजि नों जिखि जाया गथै अल आसामाव एसेबां बर' दङ बेफोरनियाव दावबायनो थाखाय हान्था मेलाया जेन मोजां जायो बिनि थाखाय बयबो सेंग्रा सिख्लानो खामानि मावग्रा मानसिफोरनो पार्टिनि दैदेनगिरिफ्रा थिखादारफ्रा सोरबा बायना होदों गारिखौ दे नोंसोरो बिदि बलेर' स्कर्पिय बायना हो होननानै बुङो दा बेनिखायनो जोंबो मोनदों जों गिफ्ट होनायखाय जों लादों जों खामानि मावलांगोन बेनो